हेलौ लोगोफोर, नोंथांमोनहा बे स्क्रिनशटखौ नुदों नङा होनब्ला? बे स्क्रिनशटखौ आङो जारिमिननि नोजोराव बर' थुनलाइ एबा ए हिस्ट्री अफ बड' लिटरेचार मुंनि गांसे बिजाबनिफ्राय दैखांनानै लानाय जादों। बे बिजाबखौ मधुराम बर'आ लिरदोंमोन। बे स्क्रिनशटखौ नोंथांमोननो दिन्थिनायनि जाहोना बेनो, मिशनारिफोरा बर' थुनलाइ मुलुगाव माखासे बिहोमा होलांदोंमोन। बै बिहोमाफोरनि गांनैसो बिजाबफोरखौ नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आङो बे स्क्रिनशटखौ होनाय जादों। मिशनारिफोरा बर' थुनलाइ मुलुगाव सल'मा, सुंद' सल', खन्थाइ बेफोरबायदि जेबो लिरनानै गालाङाखै। बिसोरो बर'फोरजों थानानै जिथुनाखि एक्सपिरियेन्स मोनदों, बै एक्सपिरियेन्सफोरखौनो जार्नेल बिजाब हिसाबै बिसोरो लिरनानै गालांदों आरो बर'फोरजों थाफानानै माबायदि बर'फ्रा रायज्लायो बेफोरखौ नोजोर होनानै आरो बेनि अनगायैबो बर'फोरा बबे जायगानि बर'फोरा माबायदि रायज्लायो, बिसोरनि रिजनेल लेंगुवेजआ माबायदि, बिसोर माबायदि स्टेन्डार्ड लेंगुवेज दङ, थिग बैफोरबायदि रावनि सायाव एबा बर' रावनि सायावबो बिसोरो माखासे बिजाबफोर लिरनानै गालांदों। बैफोरखौ जिथुनाखि ग्रामार होननानै बुङो नङा होनब्ला, एबा रावखान्थि होननानै बुङो, बेफोरखौ लिरनानै गालांदों। बेनि अनगायैबो माखासे गोदोनिफ्रायनो बर'फोरनि गेजेराव खुगा खुगा सोलिबोबाय थानाय जिथुनाखि खुगा थुनलाइ, बै खुगा थुनलाइफोरखौ बुथुमनानै बिजाब महरै लिरनानै गालांदों। बेखिनिखौनो नोंथांमोननो दिन्थिनो थाखाय आं बे स्क्रिनशटखौ होनाय जादों। नोंथांमोनहा जुदि फरायनायखौ लुबैयोब्ला आं फरायनानै होलांनोसै, बाख्ल' बुख्ल' फरायनानै होलांसै आङो फारि फारि नङाब्लाबो। इंराजि 1883 मायथाइनि रेभारेन्ड सिडनी एन्डेल दिहुननाय एन आउटलाइन ग्रामार अफ कसारी एबा ब्रेकेटआव होदों बड' लेंगुवेज खौनो बर' रावनि बागै लिरनाय गिबि बिजाब होनना बुंनाय जायो। बर' रावनि बागै लिरनाय गिबि बिजाब होननानै बुङोब्ला एन आउटलाइन ग्रामार अफ कसारी लेंगुवेज। बेनि उनाव रेभारेन्डआ ए शर्ट ग्रामार अफ मेस्ट और बड' लेंगुवेज मुंनि गांसे बिजाब लिरना दिहुनबावो। जे.डि. एन्डारसनआ बर' खुगा थुनलाइखौ बुथुमना ए कालेक्शन अफ कसारी folk tales and rhymes मुं बिजाबखौ 1895 मायथाइयाव दिहुनो। ए गाइड साहाबआ सेन्सास अफ इन्डियाखौ 1892 मायथाइयाव साफायो, जेराव बर' रावनि बागै लिरनाय दं। जी. ए. ग्रियर्सन साहाबनि लिंगुइस्टिक सार्भे अफ इन्डिया भलिउम 3 पार्ट 2 1903 मायथाइयाव गार्डन साहाबनि जार्नेल अफ दि एस्थेटिक ससाइटि अफ बेंगल भलिउम 3 पार्ट 1 1904 बेफोर ओंखारदों। बेनि उनाव फ्लाइफोरनि दि गार'स 1909 दि गार'स बियो 1909 मायथाइयाव ओंखारो। रबिनसननि जार्नेल अफ दि एस्थेटिक ससाइटि अफ बेंगल बेयो जाबाय 1847 मायथाइयाव ओंखारो। सेफरनि जार्नेल अफ दि बिहार रिसर्च ससाइटि बे जाबाय 1953 मायथाइयाव ओंखारो। हलबार्सरुडनि बर' ग्रामार 1959 मायथाइयाव ओंखारो। बिजाबफोराव मानावनो बर' रावनि बागै आरो बर' हारिनि बागै लिरनाय। वेलफेन्डेननि जार्नेल अफ दि रयेल एस्थेटिक ससाइटि, बेनिफ्राय गेट साहाबनि ए हिस्ट्री अफ आसाम 1963 बिजाबफोरा लिरनाय दं।
माने बैफोर बिजाबफोराव बर'नि सोमोन्दै एबा बर' रावनि सोमोन्दै लिरनाय नुनो मोनो। मिशनारिफोरनि बे बिजाबफोराव बर' हारि, बर' राव आरो थुनलाइनि बागै गोबां आदार जगायदों। बेनिफ्राय सबसे मख'नो गोनाङा जाबाय रेभारेन्ड सिडनी एन्डेल लिरनानै गालांनाय दि कसारिस बिजाब। बियो ओंखारदोंमोन 1911 मायथाइयाव एबा 1911 मायथाइयाव।